नोंनो आं दा 1 लाख होबाय बेफोरबायदि रावखौनो होनो दे मोजाङै खनलांबाय था नोङो दे थिग दं दे रायजोफोरनि आशीर्बाद दं मोजाङै हा दे जाबाय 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 माबा आरो नों मा खालामबाय थादों दा आं बिदिनो जेनेबा मेथाइ खनगासिनो आरो ना ओमफ्राय मा खालामो मेथाइखौ नोङो आङो बिदिनो मेथाइ खननानैहाय माने भिडिअ खालामना होयो आरो माने भिडिअ खालामना होनानै बिदिनो गावनो लिरो मेथाइखौ गावनो लिरा माने सार आंनि लिरगिरि दङ सासे निजोम दैमारि निजोम बसुमतारी सरि सोर निजोमा आच्छा थिग दं आरो दिनै मोजां गान मोनदों मोजां गान नांगौ स्टेजआव मोनथिबाय नों दाख्लै मा बुंबाय थादों नोंनो मा नांगौ मा नाङा औ माने सार आं जेनेबा कीबोर्ड बानायनो नागिरदों आरो ना दामनो थाखाय आं माने एसे दामनो रोंगौ आरो ना ओमफ्राय बेनि थाखायनो माने न'आव माने रेस्ट खालामनो थाखाय माने रिहर्सल खालामनो थाखाय मोनसे जेनेबा इन्सट्रुमेन्ट नांगौ जायो नालाय ओंखायनो बेखौ खालामनो होननानै आं सानदोंमोन आरो बेनो मा खालामनांगौ होनदों बेनि थाखाय जेनेबा बेनि थाखायनो जेनेबा आं दा बेखौ कीबोर्डखौ बायनो होननानै आं अनसुंथाइ माने माबा खालामदोंमोन आरो खैथा नांगौ होनदों बेयाव माने 26 थाङो आरो ना सार गासै नोंनो मा स्टुडिअ खालामनो मा खालामनो बेसेबां नांगौ होनदों दाख्लै बे माने स्टुडिअनि थाखाय बे थारमाने बेयो 1 लाखसो थांगोन आरो ना सार बेखौ मोनबा नों गोजोनगोन 1 लाखखौ मोनबा औ सार नंगौ नङा नंगौ सार बेजों नोंना जागोन खामानिया औ जागोन सार एकदम स्टेज खनो हागोन सार नै नोंनो आं दा 1 लाख होबाय कागज बयबो नुनायनि दावहारु बसुमतारी बिथांनो जिहेतु बिथाङा खामानि मावनानै जानो हाया आरो इसोरा बिथांनो गारां हरदों बयबो अलप सबै लेखाखौ इसोरा बेनो गारां हरदों आरो गारांजोंनो बियो जालांनांगौ नाथाय बेखौ खालामनो थाखाय बिथाङा जिहेतु नुवा लिरनो हाया नायनो हाया ओंखायनो बिथाङा कीबोर्ड लानानै आरो माखासे बक्स टक्स बेखौ खालामनानै रेकर्डिं खालामनानै बिथाङा गावनि मेथाइखौ दिहुननो सिमां दङ आरो बेबायदि जुदि खालामोब्ला आरो फिसा फिसौ स्टेज प्रग्राम मोनबाय थायोबा बेबो लासैनो माहाजोन जानो हागोन मोजाङै सोलिलांनो हागोन ओंखायनो जिहेतु लामा गैया बिथांनि दाख्लै भिडिअ आं नुबाय थानायखाय जायगानिबो मानसि हिसाबै एसे लासिं सिंबो मोनदों जेराव मोननो थांबाय थायोनो बियो रावबो नाया ओंखायनो आं दिनै जोंनि आसाम बिधान सभानिफ्राय बिथांनो बे स्टुडिअखौ बानायना लानानै सोलिलांनो थाखाय 1 लाख थाखानि चेक बिथांनो दिनै होफैबाय दावहारुआ एबारनिफ्राय मोजां मेथाइखौ खनसिलांबाय थानांसिगोन এটা मोजां मेथाइ সকলোৱে হয়তো বুজি পোৱা নাই আমাৰ দাওহাৰু বসুমতাৰী গান গাই ধুনীয়াকৈ কিন্তু তেওঁ দেখা নাপায় কিন্তু ঈশ্বৰে তাক ধুনীয়া কণ্ঠ দিছে যিটো দি তেওঁ চলিব পাৰে কিন্তু তেওঁ চাব নোৱাৰে লিখিব নোৱাৰে আৰু তাৰ কাৰণে প্ৰেক্টিছ কৰাত অসুবিধা হয় আৰু টকা পইচা অভাৱৰ কাৰণে তেওঁ নিজৰ গানটো প্ৰচাৰ কৰিব নোৱাৰে সেইটোৰ কাৰণে তেওঁৰ এটা পৰিকল্পনা আছে নিজে ঘৰত সৰুকৈ ষ্টুডিঅ' কৰি তাতে कीबोर्ड লৈ পালে ৰেকৰ্ডিং কৰি এই গানবোৰ তেওঁ প্ৰচাৰ কৰিব গতিকে ইয়াৰ কাৰণে তেওঁ কৈ আছে যে 1 লাখ টকা হলে তেওঁৰ জীৱনটোত এইখিনি কাম তেওঁ কৰি যাব পাৰিব আৰু এই কাৰণে অলপ বেয়াও লাগিল আমাৰ জাগাৰে লৰা হয় মই অৱশ্যে ওচৰত পোৱা নাই দূৰৰ পৰা ষ্টেজত এবাৰ দেখিছো তাৰপিছত সবকে কৈ আছিলো মই তেওঁ অলপ সুযোগ দিব লাগে এতিয়া সেইটো তেওঁ বিভিন্ন আমাৰ পৰ্টেল নিউজ বিলাকতো কৈছে মনৰ কথা আৰু এই কাৰণে আজি অসম বিধান সভাৰ তৰফৰ পৰা তেওঁ 1 লাখ টকা এইটো অনুদান দিয়া হৈ গ'ল যিটো দি তেওঁৰ সপোনটো বাস্তৱত
পৰিব পাৰে গতিকে সেইটো আজি সেইকাৰণে আজি ৰাইজে থাকিব গান গাব আহিব বুলি শুনাৰ কাৰণে সেইটো দি দিছো মাত্ৰ মোৰ অনুৰোধ এইটোৱে তেওঁ যাতে এইখিনি পইচাই দি নিজৰ জীৱনটো যিটো কৰিম বুলি আমাক কৈছে বা ৰাইজক কৈছে হিয়া যেন কৰি লয় ফাং ফুঙৰ পেলাব নালাগে না লগত থকাখিনিও সহায় কৰিব লাগে আৰু চবে সহায় কৰি যা আৰু ষ্টেজ প্ৰগ্ৰামবিলাক কৰি থাকিলে এইটোৱেই দি জীৱনটো চলি যাব পাৰিব কিন্তু এতিয়া বিয়াও পাতিব লাগিব লাহে লাহে বেলেগৰ ওপৰত আশা কৰি থাকে এটা বিয়া পাতি দিব লাগে ভালদৰে গতিকে লাহেকৈ চবে কইনাও চাই দিব লাগিব সেইটো গতিকে সেইখিনি দিলেও এতিয়া দিন ধুনীয়াকৈ গান এটা শুনাই দি ৰেষ্ট ল'লে Thank you, sir. जितु फुटबल फाइनल खेला सुक्लाय शेरपानि बे सेन्ट्रेल फिल्डआव जि जादों जोंनि ग्रीन लाइफ माने एनजिअ'आ खालामदों लकेल सेंग्राफोर बे मोनाबिलि समाव बा बिलिफां समाव बयबो हाजार हाजार रायजोखौ बेवहाय नुनानै आं गोजोननाय मोनदों आरो सम सम जिउआव बेबायदिनो रंजानाय नांगौ गतिके बेवहाय बे माने खेलाखौ बिथांमोना जे गोसोखांनानै सालायदों बे माने स्टेडियामाव आरो बेवहाय दिनै रंजा बाजा बे फाइनालाव मोसानाय खननायखौ लोगोसे लाफानानै बयखौबो रंजाहोदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो बेराफारसेथिं दिनैहाय जोंनि बे जायगानिनो मेगनजों नुयै जोंहा फंबाय दङ सासे दावहारु होननाय बिथाङा मोजां गान रोजाबो आरो बिथाङा जेब्लायबो मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे इयुनाव मोजां खननो थाखाय बिथांनो माखासे मदद नांगौ नाथाय बे मददखौ रावनिफ्रायबो मोननो हाया बे साननैसोआव आं नुबाय थादों बिथाङा मोनसे सिमां दं जे फिसा स्टुडिअ खालामनानै किबर्ड लानानै बियो प्रेक्टिस खालामगोन आरो बेवहाय गान रेकर्डिं खालामनानै बेखौ बियो फोसावगोन बेहा मोनसे सिमां दं नाथाय बिनि थाखाय बेनो 1 लाख थाखा नांगौ बे गासैबो खामानिखौ मावनो बिथाङा बहुतखौनो लोगो मोननानै सावरायदों होनदों नाथाय रावनिफ्रायबो दासिमबो बेफोरखौ मोननो हायाखै ओंखायनो बेखौ मोनोब्ला बिनि जिउआ जाफुंसार दा बे बाथ्राखौ नुनानै आंनावबो गोसोआव मोनसे बिनि फारसे अनखांनाय फैदों खारन बियो मेगनजों नुवा लिरनोबो हाया जेबो खालामनो हाया जेखौ प्रेक्टिस खालामो खोनानानैसो बियो प्रेक्टिस खालामो ओंखायनो बे स्टुडिअखौ जुदि बियो खालामनानै लानो हायोबा जिउआव मोजां खामानि बियो मावनो हागोन आरो बेहा जिउआव जेबो राहा गैया इसोरा बेनो मेगनखौ होआखिसै आरो बेनो दिनै मोजां गारां होदों आरो जि गारांजों बियो बिनि जिउखौ खुंलांनो हायो मोजां मेथाइ रोजाबगिरि जानो हायो ओंखायनो आङो आसाम बिधान सभानिफ्राय आंनि जिथु डिसक्रिशनारि फान्ड दं बिनिफ्राय बिथांनो सासे पंगु मानसि हिसाबैबो जिहेतु जों नायखानांगौ बे हिसाबै आं 1 लाख रां दिनै बिथांनो आङो दिनै चेक गथायदों आरो बेजों बिथाङा गावनि जिथु सिमांनि स्टुडिअ बेखौ खालामना लानो बिथाङा बुंबावदों माखासे EMGMफोरनि सेराव थांनांगौ होननानै बिथाङा बुंदों नाथाय बेसेबांसो रेसपन्स होदों बे बेलायाव नङा बेवहायथ' सोर मा समाव मा सिन्थायाव थायो आरो सोरनि पजिसना माबायदि बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया अदेबानि आं बुंदोंमोन बिथांनो बेखौ नांगौ आरो बिथाङा गोबांनि सहाय नागिरदों नाथाय मोननो हायाखै 1 लाख राङाबो खम माबा नङा नाथाय आं दिनै स्पिकार हिसाबै जिहेतु बेखौ मदद खालामनो हायो आरो बे मदद खालामनो हानाय माबाया आंनाव दं हिसाबै आं बेनो दिनैहाय माने बे मददखौ होफैनाय जाबाय आरो जिहेतु माखासे सम गोबाव समनिफ्राय नोंथांनि सेराव नोंथाङा मिडियाफोर होननानैसो दिनै होबाय नामा आं थाया आं जायगायाव आं मोनसे आं MP जानानै आं बायहेरायाव दं मालाबा प्रग्रामावल' फैयो बिनिफ्राय आं थाङो आरो आंनिसिम रावबो बिथांखौ लानानै फैयाखै दिनैसिमबो रावबो जिहेतु लानानै फैयाखै बिथांनि सोमोन्दै आंनो खोन्थायाखै आं मोनथियामोन खिन्थु दिनै आं मिथिबाय नुबाय नालाय बिथांखौ बेखिनि सहायखौ खालामबाय बिथांनि सिमाङा जुदि 1 लाखजों जायो बेजों जुदि बियो गावनि जिथु मा होनो रोंगौथि बेखौ जुदि प्रेक्टिस खालामनानै डेभेलप खालामनो हायो आरो इयुनाव जुदि मोजां माने खनगिरि जानानै बेजों जिउखौ दालांनो हायो बे जों बयनिबो थाखाय मोजांनि बाथ्रा माखासे आसामाव गोबां दंबावो दा बिथांमोनखौ जे मिथिबावो ना आंहा बेबायदिजों खोथा बेबायदिथ' बहुद दं बेबायदि बहुद दं गोबां दं नाथाय बिथांनि जिथु सिमां बेखौ आं बुजिदों जे बे बिथांनि बे सिमांखौ मोगथाङाव होनो आंनाव मोनसे खाबु आरो बे खाबुखौ आं दिनै बिथांनो होदों गतिके सरकारनि खोथाव बायदिसिना दङ बयहाबो आं पार्सनेलि दिनै बिथांखौ आंनि जिथु अनुभब बे अनुभबजों आं मदद बेफोरबायदि आरो गेलेनायनि जे बिथिङावबो ना बेबायदि नङा बेबायदिबाथ' आंबो गाबोननिफ्राय खामानिखौ बेबायदि नङा बाथ्राया बेबायदि नङा जे सोरनोबा होबा बेनो मानो होआखै बेनोल' मानो होदों बयनोबो नोङो होनो हाया जेखौबो मालाबा सोरबा खाफालबो गैया सोरबा खाबुबो गैया बायदिसिना बाथ्रा थायो गतिके दिनै आं बेयाव फैदों आरो बिथांखौ बेवहाय
गान खनफैगोन होननानै आंनो दाख्लैनिफ्राय जायगानि मानसिया खोन्थादों आरो बिनि उनाव बिथांनि भिडिअखौ दाख्लै नुदों मोनसे माबायाव आरो बेखौ नुनानै आङो दिनै बे जायगायाव फैदोंखाय बेखौ आङो मदद होनो आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों बे हिसाबै आं